भेक्सिन लानांगौ गोनांथि गैया बिदि जुदि भेक्सिन लाखांनानैबो कर'ना टेक्स नायबाय थानांगौलाय जेबो मुलाम्फा गैयाना भेक्सिन ये अभी ट्रेलर है पिक्चर अभी बाकी है मैं बोला है ना पिक्चर अभी बाकी है नै मालाय गुबुनाव थांसिगोन नि पार्टि जादों पार्टियाबो साहासो नै बसा आइलाय सासे नै मुम्बाइनि डन ओरै दङ नै डनफोरा गासैबो नै लादु ओमफ्राय साया पिटिसा नै जोंहा थब्ला थब्लि लानानै फैलायबाय सानैबो ट्रेन गाखोनोसै नै दिनै सहैथारदोंसै न'खरावबो दोनजालाना जों ओंखायनो जाला ओंखायनो बेग थेग लानानै थांफिनजोब्बाय नै जों हले आवगायबाय दस्रायावसो बेयाव माबा ट्रेन गाखोनोसै फुनानिसो जाबाय ट्रेना दा बेनिखायनो गाखोनोसै ओमफ्राय जोंखौ बे महाराष्ट्र मा जायगा होनो बेखौ हा मा जायगा होनो पानभेल बेखौनो पानभेल ट्रेन स्टेसन होनो नामा पानभेल ट्रेन स्टेसनाव दङ जोङो नै दा पानभेलनि बे ट्रेन स्टेसना ओमफ्राय दा जोङो साथाम दङ जोंखौ पुलिसफ्रा लांनानै सोंहैबावदोंसोमोन चेकिंसो खालामहैबावदोंमोन न' सिङावसो लांनानै आंनि नैबे इउटुब चेनेलाव बि ब्लग इउटुब चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला जाहाथे माने मोनफ्रोमबो गोदान भिडिअ आपल'डा नोंथांनि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो नै मालाय मबाइल सेरलायबावदोंसो बेहा पुलिसा जेबो होनासै दा पुलिसा जेबो होनासै दा मा होना मोनसे गाज्रि मुवाफोर लादों नामा होनदों आरोना जोंफोराथ' गाज्रि जिराद लानायनि जेबो हुदा गैखाया बिदिनो बेगफोरखौ चेकिं खालामबाय नाम सोंबाय ओमफ्राय मा होनो मानि पार्सफोरखौबो चेक खालामजोब्बाय आरोना ओमफ्राय जेबो मोनैनि हगारनानै थांदों होननानै नाय लोगोफोर दे होमबा लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर जोंना दा ट्रेना फैगासिनो माने दा नाम्बारबो खोन्थाबाय आरोना ट्रेननि नाम्बार खोन्थाबाय ओमफ्राय दा ट्रेना गाखोसिगोन जोङो दा होमबा लोगोफोर नायलांबाय दा जों ट्रेनखौबो देखायगोन नोंसोरनो नुखागोन माने ट्रेन खर'खौबो सिन्थाय देखायगोन नोंसोरनो नायलांबाय थादो लोगोफोर जों देखायलांबाय थानोसै जेनेबा आरो ट्रेन सिङाव मा रोखोम जों गाखोगोना बेखौबो जों देखायलांगोन दे होमबा लोगोफोर नायलांबाय था जोंना फैगासिनो लोगोफोर नायलांबाय थादों जों गाखोनोसै ट्रेना नाथाय ओरैनिफ्राय फैगोन ना ओरैनिफ्राय फैगोन मिन्थिया जायखिया ओरैनिफ्राय फैगोन बायदि मोनदों दे होमबा लोगोफोर नायलांबाय था ट्रेनखौबो नुगोन नोंथांमोनहा नै लोगोफोर जोंहा ट्रेन गाखोनोसै माने ट्रेना फैबाय दा ओरैनो फैगासिनो हनै दा जों गाखोनोसै लोगोफोर आरो नायलांबाय था हनै सासेया सोगासिनो नै ट्रेनाबो फैबाय नै बेनो नायलांबाय था लोगोफोर जोंना बेनो माबाया ट्रेना बाव गाखोगोन जोङो बे ट्रेनावनो जोंना डाब्बा नाम्बारा S2 डाब्बा नाम्बार S2 दाबो फैया आं गाखोनो लुबैनाया हामला माब्ला सफैबावगोन जाखो ट्रेन गाखोनो मोननाया खम गोबाव जाबायलै आयु दिनैसो गाखोनो मोनफिनसैलाय दा B2 फैबाय ओमफ्राय S2 आवसो जोंना B3 होमबा नायलांबाय था लोगोफोर जों दिनै गाखोनोसै नै S1 बा S1आ नै माथो थांबाय ओरैसो नै S2आ दावखोबायसो खारनांसिगोनसोलाय नामा
खारग'लायोसो नै लोगोफोर माने दाबा नाम्बार गावबागाव दाबा नाम्बार नागिरनानै दाना खारग'लायदों नामा माने सिगाङाव बिदि नङामोन खारलांलायामोन माने दिनै ना मा जादों बिदि फिलिं खालामदों आरोना जोंना S2 मोननोसै दाबाया नैबे S3 फैबाय नै S3 फैबाय ओमफ्राय दा नै S2 आ बै मोनसेयानो मेंगुलायलांबाय नैबेनो दा जोंना बेनो नैबेनो S2 नाम्बार जों हाबबाय दा आन्टी थोड़ा बाथरुम नै फैदो नागिरफैदो दे नै जोंना गाखोबोबाय ओरैसो औ बिजोंसो औ सासे फैयाखै फैगासिनोसो दा जोङो माने सिट नाम्बारा दंखायो जों सिट नागिरगासिनो दा S2 निफ्राय ओरै फैफिनबाय दाना ग्रोब जालायबाय D3 आवसो जालायबाय नै बावसो D3 ओमफ्राय दा नागिरै ग्रोब मोनलायबाय नै नागिरनायाव जोबथा टाइम थांबाय दा जों गाखोबाय नायलांबाय था होमबा लोगोफोर अबे जोंनालाय बेनो नामा हेल' लोगोफोर जों दा माने सिटआ मोनबाय नैबेनो आंना नैबेनो 60आनो दा नै जों साहा लोंनो नागिरदों साया लाबाय ओमफ्राय होनबा आं साहा लोंनोसो नागिरदों दा जोङो माने ट्रेन दाबायाव दङ गाव गावनि सिटआव दंजोबसै दा ओरै सानैयाबो हनो मालाय सानैया इन्टारेस्टार नै सासेया साहा लोंनायाव बिजिथार हनै मालाय दे होमबा लोगोफोर नायलांबाय था माने जायगा मोजांखौ देखायलांजोबगोन आं दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो नै मालाय सानैबो मालाय आयु खाथ्राथार मालाय बिस्रा फनल' सेरखादों हनै दा बावैनो खबसे गेलेबावसिनसोदां नैबाव दोनबाय बेगा गोजौआवनो ओइ नै सालथेया आंनो सा खाबसरलायबावबाय नैबावनो जायगाया बे जाहैबाय मुम्बाइ पानभेलनि दे होमबा नायलांबाय था लोगोफोर उन्दुलांबाय फैयोमोनलै जोंथ' सफैयोमोन नै साथामबावनो उन्दुखारबाय ओंखाराखै सासेया फन रायलायगासिनो Ratnagiri ट्रेन स्टेशना मोजांथ' बियो गोगोमखा नै
गिदिरथार 22 होनबा जों अट' रायलायबाय नै अट'जों थांसै जों नैबे थांसै जों दा अट'जों थांनोसै रुमसिम अट'आ खारनो नागिरबाय नै स्टार्ट होबाय खारबायानो नै जाल थांसै खोथाबाय खारबाय नै लागायबाय हेलौ लोगोफोर जोङो दा ओरैबायदि घटना जाखांबाय जानाया साथामबो आरोना नै दा थाबायगासिनोसो नै मानो होनबा अट'आ बेखौ मा कम्पानि होनदों दानिखौ हा तरनियानो कम्पानिनि नामा ओमफ्राय दा नाम लिरनाय गैया आरो ओमफ्राय जों थांगोन कम्पानिनि नामाथ' नाइकसोना ओमफ्राय दा बेहाय अट' ड्राइभारा जोंखौ मा खालामदों नाइक कम्पानि होननानै बे कम्पानि सिङाव थ्रोब सोनानै दोनदों ओमफ्राय दा बेनिफ्रायनो दा जोंखौ सोंनायाव माने सोर मालिकआ लेंहरदों सोर कन्ट्रेक्टार लेंहरदों होननानै बुंबायना नैयाव खोन्थाबाय हाब होनबाथ' बे जोंनियाव नङा जोंना नाइक नङा होननानै खोन्थाबाय आरो ना सिकिउरिटिया ओमफ्राय दा जोङो नाइक कम्पानि नागिरगासिनो मारै जागोनलै लोगोफोर माथो कम्पानिसो आन्दायफैलायबायखो आन्दायनानै थैयाथ' सिथोब नै कम्पानिखौ मोनासै माथो नागिरबाबो हनै मेदामनाव फन बुदों बियो मेदामनाव फन बुबाय जाया दाबो मोनाखै जोंबो फैगोदानसो जारला जाथारबाय सालफैया हनै आगे चला क्या करने से क्या हेलौ लोगोफोर नै जों दा गारि गाखोफिनबाय आरो गंसेयाव नै आन्दायनांदों बयसनिसो जाबाय जोंहाबो बयस ब्र'निसो फाग्लासो गारि गंसे गाखोबावनांबाय माने जे गथ'आ लाबोदों दोनफैदों बे कम्पानियाव नंबा ओमफ्राय कम्पानियाबो बे नंबा ओमफ्राय दा दस्रायावसो बाव जाहैदों एरियायाबो दस्रायावसो मा हिसाबै गारफैखो बिदिनो बबेबा कम्पानिया थगायनानै गारफैलाबाय नायलांबाय थादों जारलालै जों हले दिनै आन्दायबाय स'आय दिनै बे गंसे गारि गाखोबावबाय आरो गाखोनानै ओरैनिफ्राय थांनानै ब्रड फैफिनबावबाय ओमफ्राय नै दा आरो बे गारि ड्राइभारा नैबे लामाजों थिनहरलायबाय ओमफ्राय बे लामायाबा अबाव दोनहैयो दहाय थांनानै फैखांनाय बायदि लामा बायदिसो मोनबाय आंथ' दहाय थांनानै फैखांनाय लामासोदां बेनो खारा औ नै आरो दाना बेजों थांफिनबावनांसिगौ जाहैबाय आं घन्टा खाथा अट' ड्राइभारफ्राबो थगायोना मिन्थियासो जाखो नै जारला जासिगोनलै जों हले होमबाबो नायलांबाय था लोगोफोर गाज्रि दामोन थाबायगासिनो दंलै जों हले कम्पानिखौनो मोनाखै दाबो माथो माब्ला मोनगोनलै 1 घन्टा थाबायबावबाय आरोबाव गारि नागारजोबनानै ओमफ्राय बेयाव नोंमारगौना नोंमारा बे लामाजोंबा थाबायगासिनो दं जों साथाम दुखुआनो गाबनो ओंखारलायखाबायलै बिदिसो जाबाय बिदि जाला बिदिसो जालाबायो बे लामाजों दहाय जों अट'जों फैखानायमोन ओमफ्राय बेजों नङा होनना आरो गिदिंलांफिनदों जोंखौ अट' ड्राइभारा हाजो फाहारसो मोनगोन हनै हाजोसो बेथ' बे लाइट नुहुरनायनिया गासिबो हाजो गोजासो सैमा सोंबावबायसो जालालै न' पार्किंल' दङ नै इधर तो मस्जिद मिल गया आ रहा चल चल मेदामजों फन रायलायदों लामाया बे नङा नङा होननानै
नैलै माब्रै माब्रै जाखो नै आन्दायफैबाय मन्दिराथ' मोनलागासिनो सफैनायालाय रुमावबो सफैबाय कम्पानियावबो सफैबाय होमबा आं नोंसोरनो रुमखौ देखायलांबावनोसै रुमखौ नायदो सोर सोर माबोरै उन्दुखो आंबो बिसिनाखौ रेडि खालामनानै लाखाबाय माने आंना उन्दुनायावबाथाय बिदिनोखा हरनि दा खयथा जाखो हरनि 5था सोरांखाबायानो उनावहाय फाग्ला सोरां गुलायनाय गारि गाखोनानै थाबायबोदोंसो जों थाबायनो नालाय जा गोलाव थाबायबोदों दे होमबा लोगोफोर जोंनि बिसिनाखौ नायदो नैबे सासे बिसिना बगासिनो बेहा मानसिफ्रा गैखाया सासेया हौवानि मालाय उन्दुबाय बिसिना मालाया दे होमबालाय लोगोफोर माने भिडिअआथ' अनेक गोलाव जाबाय जानाया ओमफ्राय खस्थ'बो मोनबोबाय आरोना जोंबो जा खस्थ' मोनखायोमोन ओमफ्राय दे होमबालाय बिदि बेयावनो दोननोसै माथो होनबावनो एथ' गोलाव जाबाय आरो नोंथाङा आंनि नैबे चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला जाहाथे आंनि मोनफ्रोमबो गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनि मबाइलजों नटिफिकेसन मोनो दे होमबा लोगोफोर बावनो दोनथ'नोसै आरो बै फैगोन भिडिअखौ नेक्स्ट दिनखौ नेनानै थादो लोगोफोर बाय बाय Audio Jungle.